সময়ও যতন বাদারঘাট রেলওয়ে স্টেশনে ফাইস ফैबायदि চিনি ট্রেন চেন্নাই অজাগানি রওনা দিনাय 3টা সময় কারণ 12টা সময় ফাইগাंखै बाक्सा जरा बक्सिं जाकिजा रां खरसानि बागै बरक जरा रिमाइयाखौ बरक बा दिना रिबुइ माननाय एके गोबां लिस्ट आइ कार्डनि जे बुमुंग फिलाप खालामनाय बेपार दङ बनि बागै किसा एडभान्स जतनो फाइजा देहनिनो सुन 12टा समय बरनो फाइ सफैनायनि बागै साजाक्का किसा रेस्ट नाय टिफिन खायै 3टा समय त्रिपुरा सुंदरी ट्रेन बाय आगरतलानि रवाना दिनाय लास्ट स्टेशन न्यू दिल्ली स्टेशन रेलवे स्टेशन रेलवे न्यू दिल्ली रेलवे स्टेशन होते बरक आयांगो बास बाय सिनि आसल जे जागा जंतर मंतर थांलायनाय अबके मुदन्त प्रोग्राम एके अबनो सिनि जे साख्लायनानै आरो बिसिं अबनो मोटामुटी प्रोग्राम आं साख्लायनाय मुसंका एके ताबुक जदि किछु कारजागो बा किछु कक्सना मुसंकांके जों माबा बागै जरायखा सारा जगावले सान मुंता दंनाय सिनि एकदम डिमान्ड आबो जों जतन साइमानो आईपीएफ तिनि मूल दाबि टिप्रालेन डिमान्ड टिप्रालेन न सानि न जों सिटिन डेमोन्स्ट्रेशन जेहेतु टिप्रालेन दाबि दिवस हिसाबै जों पालायखाय दङ एके आबो सिनि मेन दाबि सिनि एकदम दाबि आरो एरपरे जों जेफ्रो होम मिनिस्टार बाय बा सिनि प्राइम मिनिस्टार बाय जेफ्रो मालायखांके जों सानाय जे टिप्रालेन दाबि रिनानो बेस खालायनो जोंरो बीजेपी बाय 2018 एलायंस का आबोनो नायतानि खालायनाय बागै बर कग्रिबुनो मडेलिटी कमिटी रो खाका ताबो आबोनि रिपोर्ट जों नासिनि दं आबो ब पर्याय दं बफोर जोंनो रिनाय थिनि बागै बिबेचना खालायनाय आ बेपारनोबो जों सालायफैनाय मोबाइल रक्तिनि फाइसकाय बेमन बागै जों आईपीएफटी and its allied organization IWFT youth IPFT ओके ओगनि तरफ থেকে आटिसा नरना पाइपलाया हामबाय नरक पुला परिचय लुबानो तिनि जतने आइ बाइसिं गतंगो IWFT ने आदा तिनि बरंगनां ज रेनका नेटवर्कमा आनि गाना सुबजाक दङ चिनी आईपीएफटी पार्टी ने एजीएस असिस्टेंट जनरल सेक्रेटरी काम ऑफिस सेक्रेटरी बरंगना बुद्धदेव वर्मा आनी गाना दङ यूथ आईपीएफटी ने नरेंद्र देव वर्मा जों दासिमबो चिनी एजीएस नि खक्टै सियांपुर खोनाखा 23 तारिख अगस्त 2023 दिल्ली नि जंतर मंतर जों थां दङ प्रत्येक बছर निहायनो ताकलायबो मूलत स्टेटहुड डे टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे नो पालायना बागैनो जों दिल्ली जंतर मंतर 23 तारिख अगस्त 2023 सिटिं डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंथै टिप्रालेन स्टेटहुड डिमांड डे नि पालायमानि बिसिंथै जोंनि एडिसि एलाकानो तै टिप्रालेन डिमांड खालायनानै बागै जों आजागा सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायदों आ प्रोग्राम बतांनो साख्लायना बागैनो मूलत दिनै जों नरकनो मा कबखा नरक फाइसकाय मामागै पाइपलाया हामबाय फाइनाय 23 तारिख अगस्त 2023 सालो न्यू दिल्ली नि जंतर मंतर टिप्रालेन डिमांड नटुयै आईपीएफटी एंड बिनि एलाइड अर्गानाइजेशन कथालायै सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालायनाय मूलत ओ सिटिं डेमोन्स्ट्रेशन नि बिसिंथैनो जों प्रत्येक 23 तारिख अगस्त आगे त्रिपुरावबो पालायो तावबो पालायो जों जतन साइमानो 23 तारिख अगस्त खा त्रिपुराव 1984 सनो 6 सिडिल ताबुक जे तिथि एडिसि मानमानि साल
ओंखाय ओ तिति एडिसि न बेस खालाय जेहेतु जों टिप्रालेन सानै तंमानिबा ओ सालनो न जों एडिसि न तिति एडिसि न टिप्रालेन स्टेटहुड खालायनो नांनाय नै जेनि डिमान्ड तंमानि बागै ओ एडिसि मानमानि जे साल 23 तारिख अगस्त 2023 न जों टिप्रालेन स्टेटहुड डिमान्ड डे अथवा दाबि दिवस हिसाबै जों पालनाय फैयो अनेक समय जों दिल्लीयाव थांनि पालायो ओंखाय अनेक समय जों त्रिपुरा राज्योआव पालायो ओंखाय जों नरगौ साइमानो 2009 नि सेमि आईपीएफ तिताइबिनि ब्रादारहुड अर्गानाइजेशन बेबाक मेलुइ 2009 नि सेमि टिप्रालेन डिमान्ड खालायो जों जन्तर मन्तर अनेक समय हांगार स्ट्राइक खालाया उइया बखागो एरपरे सिटिं डेमनस्ट्रेशन खालाया प्रत्येक बोसोरनि प्रोग्रामनि हाय दाख्लैबो 2023 नि जे 23 तारिख अगस्त जों सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथै चिनी टिप्रालेन एडिसि एरियानो तुयै भारतनि संविधाननि आर्टिकल 2 एवं 3 धारा अनुसारे एडिसि एलाकानो टिप्रालेन राज्य गठन खायना निंथुम और डिमान्डनि पासापासि जों टिप्रालेन स्टेटहुड डिमान्ड देबो जन्तर मन्तरनो पालायनाय ओ कखनो साख्लायना बागिनो मूलत सोंथिनि प्रेस मिट खालायो किताबो सिनी प्रोग्राम गोटां प्रस्तुत जों 17 तारिख अर्थात खाना 17 तारिख अगस्त 2023 दिल्ली रवाना लायनाय प्रोग्राम गोटां पाठ्य बखाखौ साख्लायनाय दाबो सुखजरा जों 150 जना ताकलाय कम न 150 जना थांगि जों सिटिं डेमनस्ट्रेशन खालायनाय टारगेट दं माने दाबो सुखजरा सिनि पार्टिसिपेंट नि टिकेट बुक खालायजाखा 180 जन अलरेडी टिकेट बुक का नरमनि प्रेस मीट नि बिसिंथै आं साख्लायनाय मुचुंगो सिनि बर' रत्न विशेष करे जारा दिल्लीयाव थांनाय सिनि आदम संरत्न जे आगि बाक्सा कुमारघाट बा बाक्सा अन्य जागायाव ट्रेन कालायखा ताकलाय अबहायके कालायाव डायरेक्ट जतन बादारघाट रेलवे स्टेशन फाय सफैबायनाय अ जागानि हयथोना एकसंनि थांसा खालायो जों दिल्लीनि डायरेक्ट निउ दिल्ली उद्देश्य रवनारिनाय तामनिके जों त्रिपुरा सुंदरी ट्रेन बैठां दंगो आबो जत जागा बाथा गैया बन बागिनि आपि कुनु जाते प्रब्लेम तां थुनलिनो डायरेक्ट जों बादारघाट रेलवे स्टेशन থেকে थांसा खालायो कालाय थांलायनाय जों सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथै प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया the होम मिनिस्टर ऑफ इंडिया न जों मेमोरेंडम रि सबमिट खालायनाय तायबायसा मेमोरेंडम सामनानि बागै दायित्व रिजाखा आनि उपरनो बरम गोनां स्वपन देबबर्मा जनरल सेक्रेटारि आईपीएफटी एके बरम गोनां एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजारार आईपीएफटी न दायित्व रिजाखा ट्रेन टिकेट ताई जे जाबतीय थांनानि बागै जे नांमानि जा खरच तरच सब किछु जदि कम्युनिकेशन खाया नाखांके नर जतन सिनि ट्रेजारार एडवोकेट अमित देबबर्मा बा कम्युनिकेशन खालायलायदि एके सिनि सिटिं डेमनस्ट्रेशन दिल्लीनि जन्तर मन्तरनि सिटिं डेमनस्ट्रेशन सिनि जे नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट ने जारा स्टेट कताल साननाय रखनि कायसा कमिटि दङ सारा भारतबर्षआव विशेष करे नॉर्थ ईस्ट नि आबोनि जे प्रेसिडेंट ऑर्गेनाइजेशन नि प्रेसिडेंट अ जागा आईपीएफ टिबो कायसा नांकुकमा इम्पोर्टेंट कायसा ऑर्गेनाइजेशन जेता नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि कायसा मेंबर जो सिटिं चिनि दिल्लीनि सिटिं डेमनस्ट्रेशन नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि प्रेसिडेंट बरम गोनां मनीष तामाङ जी न जों आरो चीफ गेस्ट हिसाबै इनभाइट खालायखा पासापासि नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि अन्यान्य जारा लिडार बरफ दंनाय बनो बरफनि इनभाइटेशन नि दायित्व सिनि अनारेबल मिनिस्टार शुक्लाचरण जमातिया बिथांनि दायित्व जा सरि शुक्लाचरण नुवातियानि ऊपर दायित्व रिजा देखे ओवरऑल जे
চিনি যারা পার্টিসিপেন্ট দিল্লি আগরতলা বারাঘাট রেলওয়ে স্টেশন হইতে নিউ দিল্লি যে স্টেশন আরও থাঙ্গি নকরিলে বরকনো নাইকানি খাইना बागै टोटेल दायित्व जे खरंगैनो दायित्व रिजाका सुपारभाइज खाइना बागै बरक थै बरम गोनां सिंधु चंद्र जमातिया एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी एंड बरम गोनां प्रशांत देबबर्मा एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी যারা পার্টিসিপেন্ট যারা দিল্লি থাংনাইরাও বরকনো কইনাই যদি কোনো প্রবলেম কোনো একটা সমস্যা তৈরি হইতে বরক খরংনিफ्राय নর কমিউনিকেশন খাইদি যে এই দিল্লিনি যে প্রোগ্রাম নো নাইথক খাই কিসানানি বাগै কাইসা সাব কমিটি খাজাক্কা যে এটা বরকনো চিনি পার্টিসিপেন্ট রনো নাইকানি খাই লাঙাই थानाय বরকনি বিসিংও दङ टीम लीडर सुनील देबबर्मा असिस्टेंट जनरल सेक्रेटरी आईपीएफटी टीम लीडर एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजरर आईपीएफटी टीम लीडर जसोदा रानी जमातिया प्रेसिडेंट आईडब्ल्यूएफटी टीम लीडर विकास देबबर्मा प्रेसिडेंट यूथ आईपीएफटी टीम लीडर मान्य सिंह जमातिया जनरल सेक्रेटरी यूथ आईपीएफटी टीम लीडर रवि देबबर्मा असिस्टेंट सेक्रेटरी रवि देबबर्मा सेक्रेटरी कुमलुं डिविजन आईपीएफटी टीम लीडर तरुण देबबर्मा प्रेसिडेंट IMWU तैकेशा टीम लीडर प्रदीप देबबर्मा AGS यूथ आईपीएफटी बर मूलत पूरा जे जरा चिनी पार्टिसिपेंट ट्रेन थांनाय साबन कोनो प्रॉब्लेम दा बिथि बुराय सामगाना केबल मुदत बेबाक न नायकानि खालायनानै बागै ओ 8 जन टीम लीडर नि ऊपर दायित्व रिजाखा ओवरऑल बरंनि ऊपर दङ चिनी बरंगोनां सिंधु चंद्र जमातिया बाय बरंगोनां प्रशांत देबबर्मा खरंगै एक्स एमएलए बरकनो बरंनि नेतृत्व दाख्लायनि जों दिल्ली अभियानाव जों थाङै दङ आं प्रोग्राम बुटां शर्ट kai सानाय विशेष करे चिनि जरा पार्टिसिपेंट सारा त्रिपुरा गोबां जागानि जे फाइनेरो सोखांबारिया बरक साइमान मानथनानि बागै नारंनि प्रेस मिटनि बिसिंथि आं बरकनो साहरनानै मुचुंगो जे चिनि जे प्रोग्राम 17 तारिख अगस्त 2023